खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ ओनसोलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों ड्राग्स आरो मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन। गुवाहाटीआव सानै हिन्जावसाया अट'निफ्राय बारजुमदों। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बे सानै हिन्जावसाया ड्राग्स लाखानायमोन होननानै मिथिनाय जादों। दा बे सानै हिन्जावसाया हस्पिटालाव दं। बे जाथाया जादों गुवाहाटीनि सिङाव थानाय पान्डु कलेजनि खाथियाव जादोंमोन। बे जाथाया हिन्जाव मानसिफोरा ड्राग्स लानानै अट' गाखोदोंमोन। खारफुबाय थानाय मोनसे अट'निफ्राय बारदों जाहैबाय, खारफुबाय थानाय अट'निफ्राय। आसरित। दा जियानो जादोंला गुवाहाटीआव 2016 मायथाइयाव जोंनि बर' हिन्जाव सासे ड्राग्स लानानै रुमाव थैनानै थादोंमोन, मिथिबायना। 2016 मायथाइयावनो जादोंमोन बे जाथाया गुवाहाटीआव। माने ड्राग्स लाखाबाय थायोमोन जाहैबाय बे हिन्जावसाया। दाथ' ड्राग्स लाग्राफोरा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां ओंखारबाय। दा साननो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन, बे ड्राग्सखौ जाय लायो एबा ड्राग्सजों जाय सोबख' जायो बे मानसिया माब्लाबाबो मोजां मानसि जाखाला आरो बे मानसिया थैखासिगोन। ड्राग्स लाग्रा मानसिफोरनि मेलेमा माने हमदांस' हाया जायो। बेनिखायनो खारफुबाय थानाय अट'निफ्राय बारजुमदों बिसोरो, मिथिबायना। आसरित। एफाग्राब गाज्रि बुस्थुखौ बोरै लानो हायो? बेबो सासे हिन्जाव मानसि। जायबा मानसिया गोमादों बे मानसिनि मुङानो जाबाय ललिता बर'। बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट। गामिया जाहैबाय सालपारा लांहिं तिनिआलि। 14 जानुवारियावनो गोमादोंमोन बे जाहैबाय ललिता बर'। दा बे ललिता बर'खौ दासिमबो नागिरना मोनाखै। दिनै 25 जानुवारि मोनफैबाय। दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर बे ललिता बर'खौ नुदोंब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव फन हरनानै खौरां हरनो हागोन, फोरमायहरनो हागोन। नैबे नुबाय थानायानो ललिता बर'। नोंथांमोना मोजाङै नायनानै ला, बेनो गोमानानै दं। नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ ललिता बर' आरो लोगोसे ड्राग्सनि बागै। आरो लोगोफोर, रन्जन दैमारि सारखौ 1 मासनि थाखायल' बेल होनाय जादों होननानै मिथिनाय जादों। दा बे खोथाया सैथोमारब्ला साननो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन। दा जियानो जादोंला जोंनि बड'लेण्डआव थाबैनो जासिगोन होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जै बर' हारिनि।